दिनै निर्मल कुमार ब्रह्मआ NDA नि कैंडिडेट हिसाबै प्राय 36,000 भोटनि डिफारेन्सआव गावनि हेंथा हान्जानि कैंडिडेट सुद्ध बसुमतारी BPF नि फेजेननानै देरहासार जानो हादों। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बेनि क्रेडिटआ रायजो राजानिनो। गासैबो हारि माहारिनि मानसिफ्रानो दिनैहाय डेभेलपमेन्टखौ लुबैनानै गभर्नमेन्टनो जाय गभर्नमेन्टआव दं बिथांमोननो भट होदों। निर्मल कुमार ब्रह्मआ देरहानायनि उनाव गासैबो हारि माहारिनि मानसिफोरनो खामानि मावगोन। बे कमिटमेन्टखौ लानानै बिथाङा जेला गामि गामि हाबो बा गामिनि मानसिफ्रा बेखौ मोजां मोनदों, बरायदों। दा बिथाङा मावनांगोन। बे देरहाबाय जेला हानजा मोनसेनि कैंडिडेट इलेक्शन समाव जेखि बुंलाया, नाथाय दा देरहाबाय जेला बयनिबो खामानि मावनांगौ, एरियानि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनांगौ। 2021 मायथाइयाव जोङो प्राय 31,000 भटनि डिफारेन्सआव देरहादोंमोन। दा बे रेकर्डखौ सिफायनानै एबा 36,000 फैदों। प्राय 94,000 सामथिं, माने 95,000 टटेल। आरो BPFआ 57,000। थांनाय 2021 मायथाइनि जि भट शेयार बेनिफ्रायबो बहुत खमायदों BPFआ। आरो MP इलेक्शनाव जि मोनदोंमोन बहाय बेनिफ्रायबो प्राय माने MPआवथ' जोंथ' मार्जिना खम जादोंमोन UPPLआ। नाथाय एबार जोङो गासिबो मार्जिनखौ सिफायजोबनानै रेकर्डखौ सिफायजोबनानै मोनसे हिउज मार्जिनाव देरहासार जानो हादों। बेयो मोनसे देखायो जे डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसामाव जे डेभेलपमेन्टनि मोनसे बार बारदों बियो रायजो राजाफोरनि गोसोआव हाबनो हादों। आरो प्रमद बर'नि दैदेननायाव BTCआव जेरैबायदि मोनसे गोजोन थासारि फैदों, जौगानाय फैदों, बेखौ रायजो राजाफ्रा बरायदों गोसोआव। दा निर्मल कुमार ब्रह्मआ देरहालांनानै प्रमद बर'खौ मदद होगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगो नांनानै सिडलिनि जौगानायनि खामानि मावगोन। अरुणोदयनिफ्राय लानानै CM ट्रिपुल A आरो मुख्यमंत्री महिला उद्यमिता आसनि गासैबो जे इन्डिभिजुवेल बेनिफिटखौ लानानै जे स्किमफोर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लन्च खालामदों, बे भारतनि खुनु जायगायावनो खुनु रायजोआव जायाखै, बेयाव आसामावनो प्रथम। बेखौ लानानै रायजो राजाफ्रा जोबोद आशाबादि। दा जोङो देरहाबाय। इलेक्शन समाव जेखि बुंलाया, देरहानायनि उनावहाय बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि बयनिबो बेनिफिटनि थाखाय जों खामानि मावनांगौ। आं बेखौनो खावलायो। आरो दिनैनि देरहानाया रायजो राजानि देरहानाय, NDA नि देरहानाय। आसामाव मोनबाबो सिटआव देरहानो थांगासिनो दङ। फैगौ 2026 सनावबो NDA नि दैदेननायावनो गभर्नमेन्ट जागोन आरो देरहासार जानो हागोन। गासै भारतआवनो नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जे NDA नि हावा बेखौ रावबो होबथानो हायाखै। दा आसामावबो रावबो होबथानो हानाय नङा। नोंथांमोना गोबां भट लानानै देरहाबाय। 2025 मायथाइ BTC बिसायख'थिनि माबा मोनसे सिगनेल जानो हागौ नामा? गासै BTCआव मा जायो आं मिथिया, खिन्थु चिराङाव अपोजिशना हाद्रि जाबाय, गैलिया। अपोजिशना गैलिया। आरो बियो मोनसे गोरोन्थि राजनैतिक रणकौशल। खारन थांनाय MP इलेक्शन आरो बेनि उनावहाय जेनेबा दा बै MLA इलेक्शन बे समावबो बिथांमोननि रणकौशला गोरोन्थिमोन। आरो हाग्रामाया दिनै एक्सुवेलि मा खालामनो नागिरदों बेखौ रावबो मिथिया, गावनि दलनि मानसियाबो। मानो होनबा दाथ' मोनसे मित्रजोटनि एलायन्सनि कालचार पलिटिक्सआव बयबो एलायन्सआव थाङो, कंग्रेसआबो एलायन्सआवनो थांगासिनो दं। थ' BPFआ हारसिङै देरहानो नागिरनाय जि मोनसे सिमां बे मालाबाबो जाया। बे सोर एलायन्सआव थांगोन? दा बे कंग्रेसआवबो थाङा। फार्स्टिं बे कंग्रेसजों सिं सिं आखाइबो हमलायो। फार्स्टिं बियो प्रमद बर'खौ BJPजों थाफानायनि दाय हमो, दायनिगिरि। प्रमद बर'आलायनो BTCखौ BJPनो फानबाय। खिन्थु बे BJPनिनो मुख्यमंत्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे मोजां होननानै बाख्नायो। सर्बानन्द सन'वाला मोजां, बेखौ बाख्नायो। नरेन्द्र मदिया मोजां, बेखौ बाख्नायो। जुदि बिसोर जोबोद मोजांबा प्रमद बर'आ मोजां मानसिफोरजों थाफानाया मा गोरोन्थि जाखो? थ' हाग्रामाया मा लुबैदों बे बाथ्रायानो दिनै क्लियार जाया रायजोफोरनि गेजेराव। ओंखायनो दिनै मोनसे डाउट जादों रायजोफ्रा। आरो हाग्रामाया जे फिउचार गैला आरो बेहा मोनसे पलिटिकेल फिउचारबो गैला, बेखौ पाब्लिकआबो बुजिनो हादों। दा ओंखायनो आङो इलेक्शन समावबो बुंदोंमोन जे बे जुदि रणकौशलखौ सोलायनो हायाबा फैगौ 2025नि इलेक्शनानो लास्ट इलेक्शनबो जानो हागौ। दिनै आं बेखौ बुङा, मानो होनबा बिथाङा हयथ' नैबे रिजाल्टनि उनावहाय रियेलाइज खालामगोन, गोदान लामा लागोन। आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय चिराङाव BPFआ
हाद्रि जाबाय गेजेर समाव ज' जानायनिबो मोनसे सरसा जादोंमोन बेयो ज' जानायखौ उइदाउट कन्डिसनबा ज' जानो हायो नाथाय हाग्रामा बिथा मानोबा कन्डिसन लगायदों जेरै गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारबोनांगौ जेखौ बिसोरो गावसोर एलायन्सआव थानाय समाव कंग्रेसआव थानाय समावबो आरो BJPजों थानाय समावबो बिथांमोना गभर्नमेन्ट गारना ओंखारबोआखैमोन बेबो प्रमदखौ गभर्नमेन्ट गारना ओंखारबोनो थिनदों फार्स्टिं सिबा सेर जागोन मागोन थिग जाखानांगौ बेबायदि कन्डिसन जायोबा इउनिफिकेसननि बाथ्राखौ रायलायनांगौआ एसे आगान सुरनो गोब्राब जायो दा ओंखायनो हानजायाव रायलायलायगोन आरो मोनसे जुदि दृष्टिभंगि बा साननाय हनायफ्रा सोलायलायनानै गोदान लामाजों आगान सुरलांनांगौ होननानै सानलायलायदोंबा UPPLआथ' रायलायनायाव जेबो खथि गैया UPPLआ जेब्लायबो रायलायनो रेडि प्रमद बर' बिथाङाबो रायलायनो अरायबो माने दरजाखौ खेंना होदों आंहाथ' बुंनांगौ गैयानो नाथाय बियो उइदाउट कन्डिसन जायोबा सो आवगायनो हागोन नङाबा जेबो आवगायनो